Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउस दङ थांनाय 12 अक्ट'बर हराव नोगोद 36 लाख रांजों लोगोसे खाजानाय DTO समेश्वर ब्रह्म मोसाहारिखौ मैया गसाइगाव महकुमा बिजिरसालियाव गसंहोयो समेश्वर ब्रह्म मोसाहारिजों लोगोसे गुबुन साथाम DTO साख्रिउलाफोरखौबो बिजिरसालियाव गसंहोयो नाथाय फिन पुलिसनि जिम्मायाव नागिराखै DTO समेश्वर ब्रह्म मोसाहारिजों लोगोसे गुबुन साथाम DTO साख्रिउलाफोरखौ गसाइगाव पुलिसा थांनाय 13 खालाराव साननैनि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लांदोंमोन आरो DTO समेश्वर ब्रह्म मोसाहारिजों लोगोसे गुबुन साथाम DTO साख्रिउलाफोरखौबो 14 साननि थाखाय साब्रैखौबो आयेनारि जिम्मायाव दैथायहरो गसाइगाव मेजिस्ट्रेटआ बावैसो सान सिगां गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्सनि वुशु गेलेमु बादायलायनायाव रुफानि मेडेल मोननो हानाय बर'नि फिसा रंगिला दैमारिखौ भैरबकुन्द ब्लक BPFआ बरायदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बितर सनाय गामिनि बिफा रबि दैमारि आरो बिमा रतनि दैमारिनि फिसाजो रंगिला दैमारिया 36थि नेशनेल गेम्स वुशु गेलेमु बादायनायाव रुफानि मेडेल मोननो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों रंगिला दैमारिनि सिलभार मेडेल देरहानो हानायखौ मिथिनानै भैरबकुन्द ब्लक BPFआ रंगिला दैमारिनि नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे बरायनानै मान बावदों आरो भैरबकुन्द ब्लक BPFआ रंगिला दैमारिनि गेलेनायाव हानायमानि मदद होगोन होननानै फोरमायदों एबा खोथा पाठशालानि आनन्दराम बरुवा एकाडेमिनि BA 5थि सेमिस्टारनि फरायसा क'क्राझार टिङापारानि महिम बसुमतारी आरो हेमलता बसुमतारीनि फिसाज्ला कृष्ण कुमार बसुमतारीनि जिउ गैयै गोथै देहाखौ चिरां जिल्लानि ग्रीन भेलि धाबानि साखाथियाव बोखांनो हादोंमोन कृष्ण कुमार बसुमतारीनि बिमाया गावनि फिसाज्लानि जेबो जाहोन मिथियालासे गोथै देहा बोखांनो हानायखौ बिमाया गावनि फिसाज्लानि न्याय नागिरो आरो थाबैनो गावनि फिसाज्लानि बुथारग्राफोरखौ हमनांगौनि गोख्रों दाबि दैखाङो क'क्राझार सिम्बुरगाव हाग्रा बिफाननि गनायथि गैयालासे 10 लाखसो बेसेननि साल सिगुन बायदि बेसेन गोसा बिफांफोरखौ दानफायनानै लांखोमानायनि सायाव सिम्बुरगाव ओनसोलनि माखासे दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि गोख्रों अजद BR फेरेंगिया बुंबाय थायो बाला अन्थाइ न'नि गंसे गंनै बोनायखौबो हमनो हायो नाथाय बे रायजो राजानि एसेबां गिदिर सम्पथिखौ फोजोबस्रांनायाव जाय बिथांमोना लोब्बा दङ बे लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोजा न'नि आलासि खालामनो हायाब्ला बेलासि सिं आरो लाइ होनाय बायदि मोनगोन आरो हाग्रा बिफान एबा सरकारानो बिनि गुबै दायनिगिरिखौ हमनो हाब्लासो गोजोननाय मोनगोन होनना लोगोसे बुंबावोदि बुंनायसो जायो UPPL आरो ABSUनि सरकाराव रायजो राजाखौनो सोंनाय होननाय जिनिसानो गैला गोसो जाब्लानो जायखौ मोनो बेखौनो मावलाबायनायखौ नुबाय थादों होनना गोख्रों रावजों रायजो राजाफोरा बुंथिदों भारतनि आइजो क्रिकेट हानजानि देरहानाय भारतनि आइजो क्रिकेट हानजाया एशिया कापखौ देरहाबाय मख'नो गोनांदि भारतनि आइजो क्रिकेट हानजाया 7थि खेबनि थाखाय एशिया काप बादायलायनायाव देरहासार जानो हायो मैया एशिया काप फाइनाला भारतनि आइजो क्रिकेट हानजा आरो श्रीलंका आइजो क्रिकेट हानजानि गेजेराव जायो जेराव भारतनि आइजो क्रिकेट हानजाया श्रीलंकानि आइजो हानजाखौ 8 उइकेटआव फेजेननानै एशिया कापनि ट्रफिखौ देरहानो हायो दिनै 14 अक्ट'बर मोनाबिलिनि 6 रिंगायाव क'क्राझारनि KDSA गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो चाकमा अट'नमास काउन्सिलनि गेजेराव ISPLनि मेचखौ गेलेगोन मख'नो गोनांदि बे दिनैनि जानो गोनां बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो रायजो राजाफोरखौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथाङा खावलायहरदों खुलुमबाय लोगोफोर गोजोनथाव खौरां सा सानजा भारतआव ISPLआ अट'नमास काउन्सिलनि गिबि खेब खुंजानाय जोलुर बादायलायनाय BTR सरकारनि दैदेननायाव गाबोन 16 अक्ट'बरनि बेलासि समनि 6 रिंगायाव KDSA फोथाराव BTR आरो चाकमा अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जोङो जोलुर बादायलायनायखौ नुनो मोनगोन बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय आरोबाव गोजोनथाव खौराङा बेनोदि जोंनि बे फुटबल मेचनि ग्रेन्ड फाइनालाबो क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो जागोन बे जोलुर बादायलायनायखौ नोंथांमोनहा 23 अक्ट'बर 2022 आव नुनो मोनगोन गोजोन्थों